जेब्ला सासे मानसिया ख्रिस्टनियाव खौसे जायो अब्ला बियो गोदान जायो, गोजामा थाङो, गोदान जायो। बे बोसोननि गेजेरजों, बे बाथ्रा, बे रावनि गेजेरजों, बे बाइबेल फटनि गेजेरजों गावखौ बिजिरनानै नाय। बोसोनाव जोबोद मोजाङै बुंदों, जेब्ला सासे मानसिया ख्रिस्टनियाव खौसे जायो, फोरबुनियाव फैयो, फोरबुखौ फोथायो, बियो जाहैबाय गोदान जायो होननानै बुंदों। बिनि गोजामा थाङो, बिनि गोजाम आखल आखुआ बिनिफ्राय गोजान जायो। बिनि गोजाम सर', बिनि गोजाम केरेक्टारफोरा, बिनि गोजाम साननाय हनायफोरा, गोजाम गाज्रि आखल आखुफोरा बिनिफ्राय गोजान जायो। नाथाय बिनि अपोजिट जुदि नायोब्ला, जेब्ला सासे मानसिनिफ्राय दिनैसिमबो दासिमबो ख्रिस्टियान जालायनानै, सासे ख्रिस्टियान सेंग्रा जानानै, सासे ख्रिस्टियान सिख्ला जानानैबो नंगौ ख्रिस्टियानल', नाथाय दासिमबो फोरबुखौ फोथायनाय गैया, फोरबुखौ मानिनाय, बेखौ गिनाय, बेखौ अननाय बिनियाव गैया। That's why दासिमबो बे गाज्रि गोजाम आखल आखुआनो दङ, गोदान जानो हायाखै। माने नों दासिमबो फोरबुनियावहाय फैयाखै, दासिमबो नोङो बेखौ जिउनि बासायगिरि होननानै नाजावाखै, दासिमबो नोङो बेखौ गावनि जिउनि बिगोमा होननानै नोङो फोथायाखै, जायनि जाहोनाव दासिमबो नोङो सोलायनो रोङाखै। गिर्जायाव थांलाय फैलायाव सासे मानसिखौ बेयावसो सिनायनो मोनगोन, थारैनो बियो इसोरनि बोसोनखौ खोनासंदों ने, थारैनो बियो इसोरनि बोसोनखौ मानिदों ने, बेखौ जाहैबाय बिनि आखल आखुआव सिनायनो मोनगोन। जेब्ला बिनि गाज्रि आखल आखुआव सोलायनाय फैयोना, थारैनो बियो माबा मोनसे इसोरनि बोसोननिफ्राय बियो सोलोंदों, बेखौ जोङो बुंनो हायो। नाथाय गिर्जायाव थांनानैबो सानफ्रामबो गिर्जायाव थाङो, मोनफ्रोमबो प्रग्रामाव थाङो, मोनफ्रोमबो सभायाव थाङो, नाथाय गोबां मानसिनि लाइफआवहाय चेन्जेस गैया, सोलायनाय गैया, आखल आखुआव सोलायनाय गैया, साननाय हनायाव सोलायनाय गैया, मावनाय दांनायाव सोलायनाय गैया। That's why दिनै बे सोलायनाय गैयिनि थाखायनोथ' जोङो नुनो मोनोना, सिनायनो मोनो, दासिमबो स्टेटास होनायफोरा ओरैबायदि गाज्रि, दासिमबो स्टेटास होनायफोरा जेब्लायबो संसारिक बिसय। आरो नों दिनै इसोरनि अननायखौ मोनबायब्ला, नोंनियाव जुदि मोनसे रिनिउ जाबायब्ला, सोलायबायब्ला, नोंनि स्टेटास होनायाबो सोलायगोन, नोंनि स्टोरी होनायाबो सोलायगोन, नोंनि पस्टफोर होनायाबो सोलायगोन। नंगौ सिगांहाय नोङो बेबायदि स्टोरी लागायोमोन, बेफोरबायदि पस्टफोर होयोमोन, बेफोरबायदि नोङो संसारिक बिसयफोरखौ नोङो बेवहाय आपल'ड खालामोमोन, बेफोरबायदि मानसिखौ खुसि खालामनो थाखाय, मानसिखौ इमप्रेस खालामनो थाखाय नोङो गोबां बिसयफोर नोङो बुङोमोन, गोबां नोङो बेवहाय श' आप खालामोमोन। नाथाय जेब्ला नोङो फोरबुखौ नाजावबाय, फोरबुखौ फोथायबाय, माबा मोनसेथ' नोंनियाव सोलायनायखौ नुनो मोननांगोन, माबा मोनसेथ' नोंनियाव गोदानखौ नुनो मोननांगोन, माबा मोनसेथ' नोंनियाव रिनिउखौ नुनो मोननांगोन। नाथाय दासिमबो बेब्ला सिगां जेरैमोन दाबो बेबायदिनो, सिगां जेरैबायदि संसारिक बिसयाव गोदोसोनानै दङमोन, सिगां जेरैबायदि संसारिक बिसयखौनो नोङो होयोमोन, दासिमबो नोङो बेबायदिनो होयो। सिगां जेरैबायदि नोङो संसारिक बिसयफोरखौनो नोङो इउज खालामोमोन, स्टेटास, स्टोरी होनाय, दुखु जाबाबो स्टेटास होगोन, माबा मोनसे जायोब्लाबो स्टोरीयाव होगोन, दुखु जायोब्लाबो, बिमाजों रायजादोंब्लाबो, माबा ब्रेकआप जादोंब्लाबो, माबा मोनसे जायोब्लाबो स्टोरी होगोन, आङो दिनै बिराद दुखु, स्टेटास होगोन, आङो दिनै बेबायदि जादों, आंहा दिनै बेबायदि, गोबां बिसयफोरखौ बेयाव बुंगोन। बेयाव बुंस्लायस्लाय नोङो इसोरनो बुंमोन ना, इसोरनि सिगाङाव फोरमायमोन ना, इसोरजों नोङो रायज्लायमोन ना। नाथाय मानो बेफोर गैया? मानोना दासिमबो गोदान जायाखै। नंगौ नोङो ख्रिस्टियानल', ख्रिस्टनियाव नोङो गैया। नंगौ नोङो सासे ख्रिस्टियान सेंग्रा, सासे ख्रिस्टियान सिख्ला, नाथाय दासिमबो नोङो ख्रिस्ट'जों नङा, फोरबुजों नङा, नोङो दासिमबो नोङो बेजों थाबायफायाखै। बोसोना जोबोद मोजाङै बेयाव बुंदों, पौला बेखौ बुंदों दे बे बाथ्राखौ, जेब्ला सासे मानसिया ख्रिस्टनियाव खौसे जायो, फोरबुजों खौसे जायो, फोरबुजों लोगोआव थायो, बे मानसिया गोदान जायो। बिनि गोजाम आखल आखुफोरा, बिनि गोजाम सर'फोरा, गाज्रि हुदाफोरा बिनिफ्राय गोजान जायो। बियो जाहैबाय गोदान जायो जेब्ला फोरबुनियाव बियो फैयो। नाथाय दासिमबो नोंनियाव जुदि गोदानानो गैयाब्ला, बेबायदि गाज्रियानो दङब्ला, गाज्रिजोंनो गफबनानै दङब्ला, डेट मिन्स नों दासिमबो फोरबुनियाव खौसे नङा। बेखौनो बोसोना फोरमायो। बिनि गेजेरजों बेखौनो नुनो मोनो, दासिमबो रायखोमालायनाय, नांलायनाय, थगायनाय, लोंग्लुं फेग्लुं, हौवा हिनजावजों जेब्लायबो बुलायनाय, नांलायनाय, दासिमबो गाननाय जोमनायफोरा जेब्लायबो संसारिक बायदि, संसारजों गोरोबनाय, दासिमबो मानि थाखाय बेफोरो? मानोना दासिमबो सोलायाखै, जिउआव सोलायाखै, मिथिगौना? बे आत्मिक जिउआव दासिमबो रिनिउ जानो हायाखै, आत्मिक जिउआव नों दासिमबो दावगायाखै, नोंनि फोथायनायाव नों दासिमबो दावगायाखै। आरो बेबायदि मानसिया सोरगो रायजोआव थांनायनि सिमांखौ मालाबाबो दा सानहर। थैनायनि उनावदि नोङो सोरगोआव थांगोन, थैनायनि उनावदि नोङो फोरबुजों लोगोसे थाहैगोन,
मालाबाबो बेखौ आसा दा खालाम। बेबायदि जिउ खुंनानै सोलायरोङि जिउ खुंनानै सोलायरोङि आखल आखुआव थानानै फोरबोजोंदि नोङो सानसे थांफागोन, फोरबोजोंदि नोङो सोरगोआव थाहैगोन, बेखौ मालाबाबो आसा दा खालाम नोङो। बेनिखायनो जिसुआ बै समावहाय निक'दिमखौहाय बुंनाया, जेब्ला निक'दिमा थांनानै जिसुनियाव सोंहैदोंमोन ना, गुरु, फोरबु, राब्बि, आङो सोरगो रायजोआव थांनो थाखाय मा खालामनांगौ, माब्रै आङो सहैगोन? अब्ला बे समाव फोरबुआ बेनो फिननाय होदोंमोन। जिसुआ बुंफिनबाय, नंथारगौयै आङो नोंखौ होनो, गोदानै सारि जायागौमानि रावबो इसोरनि रायजोखौ नुनाय नङा। आरो बे गोदानै सारि जानायनि ओंथिया बेनो। बै समाव निक'दिमासआबो कनफिउस जादों दै, निक'दिमाबो बै समाव कनफिउस जादोंमोन। दि आङो एफा बोरायखाबाय, आंलाय माबायदिथो बिमानि गोरबोआव थांनानै आरोबाव जोनोम जाफिनगोन, सारि जाफिनगोन? बेबायदि बेबो जाहैबाय कुइसन जादों। नाथाय बे गोदानै सारि जानायनि ओंथिया बेनो, नोङो जि लामाजों थाबायदोंना, नोङो मिथिबाय बे लामाया मोजां नङा। जेरैबायदि नोङो आखल आखु खालामदों, मिथिबाय नोङो बेबायदि आखल आखुआ मोजां नङा, आरो नोङो बिनिफ्राय बे लामानिफ्राय नोङो गिदिंबोफिनबाय, मिथिनानै बुजिनानै बे आखल आखुखौ नोङो गारबाय, बेफोरबायदि लोगोफोरजों लोगो लानायखौ नोङो गारबाय, बेफोरबायदि गाननाय जोमनायफोरखौ नोङो गारबाय, बेफोरबायदिनिफ्राय नोङो गोजान जाबाय, संसारनिफ्राय नोङो एकदमबारे थख' नोङो जानानै गिदिंनानै फैफिननायखौ बुङो गोदानै सारि जानाय। जे लामाजों नोङो थांबाय थादोंमोन, जेखौ नोङो मावबाय थादोंमोन, जेरैबायदि नोङो जिउ खुंदोंमोन, नोङो मिथिनो मोनबाय, रियेलाइज जाबाय दि बियो मोजां नङा, बेफोरबायदि खामानिया, बेफोरबायदि सर', बेफोरबायदि आखल आखुआ। आरो नोङो गिदिंनानै फैफिननानै फोरबुनियाव निमाहा बिनानै नोङो गोदानै जिउ खुंनायखौ, गोदानै हान्थिनायखौ बुङो जिउआवहाय गोदानै सारि जानाय। बे गोदानै सारि जानायनि बाथ्राखौनो जिसुआ बुंदोंमोन। बेबायदि जुदि जायाब्ला रावबो सोरगोनि रायजोआव थांनो मोना, रावबो सोरगोनि रायजोखौ नुनाय नङा। बेनिखायनो बे पौलावहाय बुंनाया, बे 2 करिन्थियारियावहाय बुंनाया, जेब्ला सासे मानसिया फोरबुनियाव खौसे जायो, बियो गोदान जायो, गोजामा थाङो, बियो गोदान जायो होननानै बुंनाया। अब्ला साननानै नाय, अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि ख्रिस्टियान इउथ सेंग्रा सिख्लाफोर, दिनैसिमबो नोंनि आखल आखुआ मानो सोलायनाय गैया? दिनैसिमबो नोंनि साननाय हनायाव, नोंनि खोथा बाथ्रा बुंनायाव, नोंनि रायज्लायनायाव, नोंनि गाननाय जोमनाय, नोंनि आखल आखुफोराव मानो सोलायनाय गैया? बिकज नों दासिमबो फोरबोजों, ख्रिस्ट'जों नोङो खौसे जायाखै। दासिमबो नोङो बेखौ थारैनो नोङो फोथायाखैनो, दासिमबो नोङो बेखौ मानियाखैनो। बिकज बोसोना बुङोना, जाया बेखौ फोथायो बियो बेखौ मानियो। नाथाय नोङो जेखौनिखि फोरबोआ हामजाया बेखौनो नोङो मावदों, अब्ला नों बेखौ माब्ला मानिखो? बिनि बुंनायखौ नों माला खोनासंखो? बिनि थिननायखौ नों माला मावखो? अब्ला बेनिखायनो बोसोनावहाय बे बाथ्राखौ जोबोद मोजाङै क्लियारै बुंदों दै। ज'हनि लिरनाय 10 अध्याय 26 आरो 27 पद, नाथाय नोंसोरो फोथाया, मानोना नोंसोरो आंनि मेन्दाफोर नङा। आंनि मेन्दाया आंनि रावखौ खोनासङो, आङो बिफोरखौ मिथिगौ, आरो बिफोरो आंनि उन उन फैयो। 28 पद, आङो बिफोरनो जोबनो गैयै गोथांखौ होयो, आरो बिफोरो जेब्लायबो आद्रि जानाय नङा, आरो रावबो आंनिफ्राय सेनानै लांनो हानाय नङा। आंनि मेन्दाया आंनि रावखौ खोनासङो होननानै बुंदों। आंनि बिसाया आंनि बिसाया आंनि बुंनायखौ खोनासङो, आंनि बिसाया आंनि बुंनायखौ मानियो, बेखौ बुंदों, बेखौ फोरमायदों बेवहाय। नाथाय दिनै नोंसोरो खोनासंदों ना खोनासङाखै? नोंसोरो मानिदों ना मानियाखै? फारसेथिं नोङो सैतानजों एन्टारटेनमेन्ट खालामनानै, गोसोबायदि रंजानानै, गोसोबायदि खुसि जानानै, गोसोबायदि जिउ खुंनानै, लोंग्लुं फेग्लुं जिउ खुंनानै, संसारिक बायदि नोंसोरो थाबायनानै हान्थिनानै माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला उनावहाय नोंसोर इसोरनियाव फैयोब्ला मोनगोन नामा? जेब्ला मोजां अब्लाबाथ' इसोरखौनो मिथिया, इसोरखौनो सिनाया, संसारिक जानानै सैतानजों लोगोसे जानानै एन्टारटेनमेन्ट खालामबाय थागोन। आरो प्रब्लेम जायोब्ला, दुखुनि समाव इसोरखौ गाबज्रियोब्ला नों बहा मोननो? बेनिखायनो बोसोन बिजाबाव बुंनाया, आङो नोंसोरखौ गले गले लिंहरबाय थादों, नाथाय नोंसोरो सेङाखै। आंनि परामर्शफोरखौ नोंसोरो लायाखै। आंजों नोंसोरो फोसाबजानो हास्थायाखै। आंनि फेंनायखौ नोंसोरो लायाखै। बिनिखायनो जेब्ला दुखु आरो निदानाव नोंसोरो गोग्लैगोन, अब्ला आंबो नोंसोरखौ नायफिननाय नङा। जोबनो गैयै गोथांखौ जाहैबाय बेबादिजोंसो मोननो हायो दे अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर। नोंनि जिउआवहाय सोलायनो नांगोन, नोंनि लाइफआवहाय सोलायनो नांगोन।
उइदाउट चेन्ज जेबो गैया, जेबो जाया। सोलायनाय जुदि गैयाब्ला मबाइलानो आपडेट जाबाय थायो, मासे मास गोदान गोदान बेवहाय फिचार्सफोर बेवहाय फैबाय थायो, आपडेट जाबाय थायो मबाइलफोरानो। अब्ला जोंनि जिउआव जोंनि लाइफआव बेसेबां जोङो आपग्रेड जानो नांगौ, जोंनि फोथायनायाव जोङो बेसेबां आपग्रेड जानो नांगौ, जोंनि साननाय हनाया बेसेबां रिनिउ जानो नांगौ ना। जेब्लायबो जुदि नोङो बेबायदि मोनसेयैनो सानबाय थायोब्ला, संसारिकैनो नों जुदि सानबाय थायोब्ला, जिउआव नों माब्ला आवगायगोन, सोरगोखौ माब्ला नों मोनहैगोन, माब्ला नुगोन नों अब्ला बेबायदिब्लालाय। आपग्रेड जानाय माने मा? गोजामा जाहैबाय मा? गोदान जायोना मबाइलावहाय आपडेट जायो, आपग्रेड जायो, बे जाहैबाय मा? गोजामनिफ्राय बियो गोदान जायो। अब्ला दिनै जों मानसियाबो जाहैबाय बेबायदि जानो नांगौ, आपग्रेड जानो नांगौ, गोदान जानो नांगौ। जोंनि साननाय हनायफोरखौ जोङो मिथिनो नांगौ, जोंनि आखल आखुफोरखौ जोङो बुजिनो नांगौ। आंनि आखल आखुआ माबायदि जागासिनो दङ, आंनि गाननाय जोमनाय, आंनि लाइफ स्टाइलफोरा माबायदि जागासिनो दङ, बेखौ मिथिनो नांगौ, बुजिनो नांगौ। नाथाय मानो मिथिया, मानो बुजिया? बिकज इसोरनि बोसोनजों, बाइबेलजोंनो जेबो सोमोन्दो गैया, जेबो लेनदेन गैया। मिथिगौ ना? संसारा जेरैबायदि थांगासिनो बेबायदिनो थांगासिनो, सोलिगासिनो। मोनादों, फुं जादों, हर जादों आरो फुं जादों। जिउआ बेबायदिनो थांगासिनो दं, थांगासिनो दङ। नाथाय नोंनि जिउनि फारसे नोंहा मा जालांगासिनो दङ? मालाबा नों सानदों ने, मालाबा नों गोदानै जिउ खुंनो थाखाय नोङो थांखि लादों ने? माथो दासिमबो बेनो बे। नुनायावलाय ख्रिस्टियान, नंगौ नोङो ख्रिस्टियान, बुङो नोङो गावखौ ख्रिस्टियान, बाइबेलाव लिरो नोंसोरो ख्रिस्टियान। नाथाय नोंसोरनि आखल आखुआव ख्रिस्ट'खौ नुनो मोनदों ने? गुबुन इसोरखौ फोथायिफोरा, गुबुन फोरबोखौ फोथायिफोरा नोंसोरनि आखल आखुआव नोंसोरजों रायज्लायनानै, नोंसोरजों थाफानानै गोथां इसोरखौ मिथिनो हादों ने, बुजिनो हादों ने? दि ख्रिस्टियानफोरनि आखल आखुआ बेबायदि जायो। ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरनि जिउ खुंनाया, लाइफ स्टाइलफोरा बेफोरबायदि जायो। बिराद गुबुन, बिराद डिफारेन्स। बिसोरनि साननाय हनाया, बिसोरनि रायज्लायनायफोरा जोबोद मोजां। मालाबा नोंसोरखौ माबा मोनसे डिफारेन्स नुदों ने? बेबायदि दिनै मानो बुंनो हायाखै, मानो नुनो मोनाखै दिनै गुबुना? मानोना पापखौनो नोंसोरो मावगासिनो। दासिमबो नोंसोरो पाप हाबाफारिफोरखौनो, पापखौनो नोंसोरो मुगैनो रोङा। गाज्रिखौ गाज्रि होननानै मिथिनानै गाज्रिखौनो मावो, गाज्रि लामाखौ मिथिनानै गाज्रि लामाजोंनो थाबायो, गाज्रि लोगोफोर होननानै मिथिनानै गाज्रिजोंनो लोगो जायो, गाज्रिजोंनो जिउ खुङो, गाज्रिजोंनो रायज्लायबाय थायो, गाज्रिखौनो नोंसोरो बुङो। बेनिखायनो बे बाथ्राखौ, बे बोसोनखौ गोसोआव ला। एक्जहरनि लिरनाय 5 अध्याय 18 पद। जोङो मिथिगौ इसोरनि बिसाफ्रा पापखौ मावबाय थाया, मानोना इसोरनि बिसाज्लाया बिखौ बासायनानै लाखियो आरो सैताना बिखौ दांनो हाया। इसोरनि बिसाफ्रा जाहैबाय पापखौ मावबाय थाया होननानै बुंदों, आरो जायनि जाहोनाव सैताना बिसोरखौबो दांनो हाया, बिसोरखौहाय दांनो हाया, बिसोरखौहाय बोनो हाया। मानि थाखाय? मानोना बिसोरो आफाजों जेब्लायबो खौसेयाव थायो, मोनायोब्लानो प्रे खालामो, दसे सम मोनोबानो आरज खालामो, बाइबेलजों, इसोरनि बोसोनजों सोमोन्दो लाखियो। जायनि जाहोनाव सैतानाबो बिसोरनि खाथियाव थानो हाया, बिसोरखौ दांनो हाया। नाथाय दिनै नोंसोरखौ मानो बमब्रायनो हादों, नोंसोरखौ मानो दिनै आन्दायहोनो हादों? बिनि ओंथिया, बिनि जाहोनानो जाहैबाय नोंसोरो आफाजों खौसेयाव गैया। थगाय थसि खालामनानै लोंहोदों, थगाय थसि खालामनानै सोबहोदों, थगाय थसि खालामनानै हाबा खालामनानै लांदों, गुबुन इसोरखौ मिथिया, आन्दायहोनानै लांदों। थगाय थसि खालामनानै दिनै गाज्रिखौ मावहोगासिनो दङ। मिथिगौ नोंबो बेफोरो गाज्रि, मिथिगौ बेफोरबायदि गाननाय जोमनाय, बेफोरबायदि लाइफ स्टाइलफोरा इसोरनि नोजोराव मुगैजाथाव, अब्लाबो नोङो मावगासिनो दङ। मानि थाखाय? सैतानजों बमब्राय जानायनि थाखाय, सैतानजों खाना खालामनानै दोनजानायनि थाखाय। बोसोनाव दङ दे, सैताना बेबायदि खाना खालामो होननानै बुंदों, बेबायदि आन्दायहोयो होननानै बुंदों। मिथिसे मिथिनायावबो मिथियै नोंखौ खालामहोगोन, बेबायदि जाहैबाय सैताना खामानि मावो। हुसियार जा, बेनिखायनो जेब्लायबो सांग्रां जा। इसोरनि बिसाफ्रा पापखौ मावबाय थाया होननानै बुंदों, गोसोआव ला। आरो सैताना बेयावसो खाबु मोनो जेब्ला नों इसोरनिफ्राय गोजानाव थायो। बेनिखायनो बोसोनाव बुंदोंमोन, आंनि मेन्दाया आंनि रावखौ खोनासङो आरो बिसोरो आंनि उन उन फैयो। दिनै नों मानो उन उन थांनो हायाखै? आफानि बोसोनखौ नोङो खोनासङाखै। गिर्जायाव मानो थांनो बायो? आरज मानो खालामनो बायो? मानो बाइबेल फरायनो बायो? मानोना जाहैबाय नोंसोरो आफानि उनाव दासिमबो थाबायाखै,
फोरबोनि उनाव दासिमबो नोंसोरो फैयाखै, जायनि जाहोनाव दासिमबो नोंसोरो संसारखौ फेजेननो हायाखै। संसारखौ सोर फेजेननो हायो मिथिगौ। बोसोना मा बुंदों खोनासं। 1 ज'हरनि लिरनाय 5:4। मानोना इसोरनि साफ्रोमबो बिसाया संसारखौ फेजेननो हायो आरो जोंनि फोथायनायजोंनो जोङो संसारखौ फेजेनो। हालेलुया, प्रेज द लर्ड। इसोरा साफ्रोमखौबो बोर होथों। आमेन।